मिया 23 तारीख डिसेम्बर 2023 कक त्रिपुरा ताई साम किछु यूट्यूब चैनल चिनी मकलक लाइका जे बुधिराय देबबर्मा फॉर्मर TPS ऑफिसर बो IPF तिने आदम IPF तिया करुई नेशनल इंडियन नेशनल कांग्रेस एबं कांग्रेस पार्टी वो जॉइन खालायके हानै जों कक त्रिपुरा ताई किसुसा यूट्यूब चैनल रखो जों नुखा चिनी मकलक लाइका आबो नि क्लारिफिकेशन नि बागैनो दिनै आं मीडिया नि बुसकांगो माफायखा आं IPF तिनि जेनारेल सेक्रेटारि इंगै IPF तिनि पक्ष थेके आं साखलायनो मुचुंगो जत लोको जत पाब्लिक संग जे बुधिराय देबबर्मा हिनै चिनि ताबो IPF तिगो कोनो आदम क्रय হয়তো आगे तो तंग साइमाइनजा गत 2 বছর যাবত যে বিশেষ করে 2023 नि পরে যে লোকসভা বিধানসভা ইলেকশন थाबायमानि पर থেকে ताबो सुजरा जों बुधिराय देबबर्मा हिनै IPF तिगो आदम दङ हिनै चिनि दानि कोनो साइमान मानि क्रय बचिनि आदमया कोनो एक समयो हयतो आदम खा साइमाय अब तो गोबां बाक्सा तिफ्रा मता गत बिसो थाका अपि गतना गोबां मानका हयतो आबरो गोबां मावनो बदल थाका साइमाया किन्तु ब IPF की पार्टी नि आदमया आबो कन्फार्म नाथाय पाब्लिक रंना आं कयजन मुचुंगो पासापासि न्यूज जारा मीडिया नरन थाने आं कयमो जेखौ जॉइनिंग खालायखांके बबो पार्टी नि बिनि बुकति सानानै तो बिनि बुकति सामानि तो खनाया रिपोर्टर नि खुगो तो आं सामा खानाका जे ब IPF की या करुई कांग्रेस जॉइन खालायके हानै जे किसा कुबुई जाचाय खालायै न्यूज प्रिंट खालायनानै थन बा साखलाय मुंनानै थन आं अरो सानानै मुचुंगो जे ताबो IPF ति याकारै थानानै बा बिनि लगियो जे बाकी तंनाय बर IPF ति याकारै कांग्रेस যোগদান রেখা এই সব নিউজ নি পরিবর্তে ताबो IPF तिगो फाइनालि बागै सेते लाइन छलाय दङ खबर हलाय दङ IPF तिनि आं साना मुजों निउज आंनि साखलाय मानि बुसुंते जे IPF तिनि कोनो आदम कोनो बुटा जे बुधिराय देबबर्मा अथवा बिनि लगी जे बुटा सब IPF तिया करे कांग्रेस जॉइन खालायगोन सामाने आबो ताता हयतो बर अन्ना पार्टी नि मानो जॉइन खालायमान गुबैङै मानो किन्तु तिनि IPF तिनि पार्टी निया अबो साखलायनि बागैना तिनि आं नरम निउज कांगो माफायखा जे आं पाब्लिक नो सानानै मुसुंगो जे नरक चिनि कक्ति बुखौबो खोनाखोना जागि IPF तिनो एवं चिनि त्रिपुरा लैंड मुभमेंट न सकमना बागै जे भाबे विभिन्न भाबे चक्रांत चलिखा इनै साखलायमान नरक खोनाखा किन्तु ताबुबो चक्रांत चलिन दङ चलि मानो जे कारणे अबहाय चक्रांत नि अबहाय गुजत नि खुंजो कान्यावै बरं जालक लायावै IPF तिनि जेसिनि बदल तेसिनि आदम सनो नर पुजोना रेड्डी आ ककनो नरनो सानान मुसुंगो एके बोनो साखलायनि बागैना तिनि आं मीडियाव माफायखा हामबाय।